खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 जुन मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जिउआरि राहायाव मोजां थासारि फैगोन। साना रंजा-बाजायै थांगोन। बृष राशि। माबा बाथ्राखौ लानानै दान्थे बिदान्थे सोमजिनो हागौ। सांग्राङै थानांगोन। मिथुन राशि। नोंथांनि नखराव गोजोन थासारि फैगोन। मोजां सान। कर्कट राशि। नोंथांनि जाफुंसारनायखौ लाना फंबाया सुखु फैगोन। गाहाम सान। सिंह राशि। नोंथांनि मोजांखौ नुना गुबुना मेगन सानो हागौ। सुथुरनिफ्राय सांग्राङै थानांगोन। कन्या राशि। जेखि खामानि मावा उथ्रिसार जानो हागोन। मुलाम्फा गोनां सान। तुला राशि। आंगोजों नागारजानो हागौ। गोसोआव खामग्लिनाय सोमजिगोन। वृश्चिक राशि। नखरारि राहायाव गाहाम सान। साना गाहामै बारलांगोन। धनु राशि। समाजारि बिथिङाव गोसो होगोन। नोंथांनि माना बांगोन। मकर राशि। नोंथांनि थांखिया जाफुंनाय नङा। खाफाला नोंथांनि भाग्यजों गोरोबनाय नङा। कुम्भ राशि। मोनफ्रोमबो साननायफोरा फैमाल थांनो हागौ। गोसोखौ दुखु मोनगोन। आरो मीन राशि। गुबुननि हाबायाव गोसो होगोन। नोंथांनि माना बांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।